खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 28 दिसेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, जिंगाजों गफबनानै थागोन, गोसोआ सुखुयै मोनगोन, मावनाय खामानिया आद्रा थागोन। बृष राशि, बयनिबो अनसायनाय मोनगोन, नखरनि सोद्रोमाफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोनाव थागोन। मिथुन राशि, गोजान लामा दावबायनांनो हागौ, देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, बायजोनि आदार जायैया गाहाम। कर्कट राशि, इसोर फोथायनाया गैया जागोन, सुथुरजों खैसार साजानो हागौ, लोगो सायख'नायाव सांग्रां जानांगोन। सिंह राशि, उदैनि बेराम नुजाथिनो हागौ, फाहामथाय लानो दावबायनांनो हागौ, गावखौ जोथोन लानांगोन। कन्या राशि, मोजां मुवा बेसाद सोरजिनो हागोन, गोसोआ गोजोननायजों बुंफबगोन, गावनि सायाव गोग्गानाय मोनगोन। तुला राशि, बिमा बिफाखौ जोथोन लानांगोन, मावनो लानाय खामानियाव नांथाबनानै थानांगोन। वृश्चिक राशि, गोसोआव जिंगा सानस्रि हाबगोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन, गुबुननि मदद लानांगोन। धनु राशि, सानसेमानि थांलाय फैलाय खालामनांगोन, देहाखौ मेंग्रुनाय मोनगोन, गावखौनो जोथोन लानांगोन। मकर राशि, आखाइयाव रां फैगोन, जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, गोजोननि हां मोनगोन। कुम्भ राशि, सन्देहनि थाखाय नखरनि गोजोना गोमागोन, नखरजों खोथा बाथ्रा रायज्लायनाया गाहाम। मीन राशि, गोनो गोथो सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, लोगोफोरनि बोसोन लानाया गाहाम, खैफोदाव लोगोनि हेफाजाब मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।